खुलुमबाय आं गिबियावनो दिनै फुंबिलि समावहाय आइ आफा रायजो राजाफोरनिसिम हामबाय बावहरदों। दिनैहाय बे फुंबिलि समावनो बिथां मानसि मोसाहारि पाटगाव लाब्राबरनि बिथाङा आंखौ अनसुंथाइ होनायनि थाखाय आं बेखौ हामबाय होनो नागिरदों। बिथाङा दिनै आं जोबथेसालिनिफ्राय फैजेननाय फार्स्ट टाइमबो बिथाङा आंखौ सहाय खालामदों। आंनि माखासे दुखुखौ नुनानै बेयो माइरं बस्थासे आरो गोबां मुवा बुस्थु बिथाङा होफैदों आंनो। दा मैया जोबनानै थांबाय। थिं बोराया बैनो बे बिथाङा आंनि साहानि न'खौ 12 बान थिं बायनानै गावनि मिस्ट्रि लाबोनानै गावनो खोबनानै होफैबाय। धन्यबाद बिस्टिनिसिम, बिथाङा फार्स्ट कन्ट्रेक्टर, बेनिसिमबो आं हाजासे हामबाय खालामो। माने बियो दिनै जोंखौ अनसुंथाइ होदों आरो गुबुनखौबो जाहाथे अनसुंथाइ होनो हालांनाय बायदि बिथाङाबो आरो गोलाव सम गावनि खामानिखौ आवगायलांनो हानाय बायदि बिथांखौ आंनि गोसो गोरबोजोंनो आं बेखौ खुलुमो। दा बिथाङा जोंखौ एसेबां अनसुंथाइ होदों, जों माने ओरैबायदि खुसि बिनि थाखाय आरो जोंनि फेमिलिनि थाखाय ओरैबायदि खुसि। बिथाङा दि आं मानसिखौ सिनायामोन आरो बिथाङा बेयो आंनि माखासे जिउ जारिमिनखौ खोनानानै बेयो आरो नुखाबाय आंनि न'आ गब्लंजोबनाय, बिथाङा बेनि थाखाय अनसुंथाइ होलांबाय आरो इयुनाव गावनि मोजांनि थाखाय गोबां हाबा मावलांनो हायो, गोबां मानसिफोरखौ अनसुंथाइ होलांनो हायो बिथाङा गावनि गोसो खुसियै। आरो दिनैहाय बियो आंनो थिंनि अनगायैबो बियो केस फैसा 20,000 होलांदों। बेनि थाखायबो बिथांखौ खुलुमनाय बावहरबाय। आरो बिदिनो गोबां सहाय होबाय बिथाङा। आरो जोङो बिराद आनन्द, जोङोहाय बेखौ दिनै इसोरसो मानिनांगौमोन। बे बिथाङा दिनै जोंखौ सिनाया हसिया, जोंखौ हाबबो हाब मोनथिया, बिथाङा दि जोंखौ मदद होदों, इसोरा बेखौ आशीर्बाद खालामथों आं बेखौ बुङो। गोलाव सम मावलांनो हाथों, बिदिनो बयनोबो अनसुंथाइ होनो हाथों, बिदिनो गावनि माखासे इयुननि थाखायबो सानलांनो हाथों। इयुनाव मा मावलांनो सिन्था सरसा खालामदों बेखौबो साक्सेसफुल खालामनांगोन इसोरा। आं बेखौ बयबो हाजासे सापर्ट होनायनि थाखाय माने दा गावहाय माने जेनेबा बे गाव सापर्टखौ होखाबाय आंनो थोजासे। दा आङो बुंनांगौआ बेनो, गुबुननिफ्रायबो बुंनांगौ नैबे खोलानि न'आ जों आइ मोननाय, आइआ दा बेसेबांनि मोनखो, दा बेखौ जोङो साक्सेसफुल खालामनो हायाखै। बेखौ दा बे वालाव माबा होनो हायाखै, प्लास्टार होनो हायाखै। दा सोरबाया जुदि बेबायदिनो जोंखौ सोरबायाबो अनोब्ला नायसनोब्ला मोजां मोनगौमोन। दा जेनेबा जोंहा आं न'निफ्राय ओंखारजेननोनो जेबो आंहा गैया, साइकेल गंसे गैया। दा जोंनो न'निफ्राय ओंखारजेननो जुदि सोरबा अनसुंथाइ होयोब्ला बाइक गंसेसोनि अनसुंथाइ होयोबा आं बिराद मोजां मोनगौमोन। बेबायदिनो जोंबो जोबथेसालियाव गोबाव सम जालांबाय, जोंनाव आखाइयाव थाखा फैसा गैया। जों सिगाङाव दंमोनब्लाबो जोंनि न'खरा सिलिंखार जालांबाय। जों बिमा बुरि बेमार, मा खालामबावनो, जेरैबो राहा लामाखौनो नुवासै आङो। दा मावजों थांब्ला मा खामानि मावब्ला मा जाहैगोन बेखौबो सानस'नानै मोनासै। दा बर्थमान न'आवनो दङ, जेरावबो ओंखारथ'नो हायाखै। दा नोंहा साइकेल गंसे थाबा जों बै गामिनि मानसिनाव थांनानै मोजां गाज्रि रायज्लायनो हागौमोन, बै गोजानाव थांनानै जोङो लोगोफोरखौ लोगो हमनो हागौमोन। नाथाय आंहा बेसेबांबो सुबिदा जायाखै। दा बेनिखायनो आं माखासे गोबां मानसिफोरनाव खावलायोदि जोङो दिनैहाय जोङो नंगौबाबो नङाबाबो जोङो जोबथेसालियाव हारिनि थाखाय जोङो जिउखौ बाउसोमबाय हिसाबैहाय जेन'बा गोबाव सम जोङो आलादा रायजोआव थाबाय हिसाबै सोरबा जुदि जोंनो बेफोरबायदि मददखौ होबावोब्ला
बिस्ति फंबाय आरो बा बिस्ति बिथां बायदि जोंनो मददखौ होबावब्ला बिराद मोजां मोनगौमोन आरोखि। केसखौथ' माने दाखालि जोङो NIA केसनिखौ माने दाखालि 28 तारिखआव मोनसे कर्ट गाखांबाय। गाखांनायनि उनावहाय जोङो बेखौ जों फार्स्ट टाइम गानानै फैबाय। माबा मेजिस्ट्रेट गैयामोन, जोंखौ ओरैनो बे पेसार्सफ्रा नायनानै जोङो कर्टखौ मारिनानै फैबाय। आरो नैबे आंना केसा मोननै, दा डिस्ट्रिक्ट केस दङ। दा बे डिस्ट्रिक्ट केसाव आङो 7 तारिखआव गाबावनांगौ दङ। आरो बे केसा मा जालांगोन बेखौबो बुंस'नो हाया। जों दैलिक जुदि न'निफ्राय ओंखारजेननो जेबो गैया, जेन'बा जोंनाव टट'जों थांनो क'क्राझारसिम बेबो थाइसेबो फैसा गैया। दा जोङो बै कर्टआव जुदि थांनानै खुनुरुखुम थांनो हाबाबो जोङो उकिलनो जेन'बा थाइसे थाइनै साहा खरसा होबोनो हाया। जुदि साहा खरसाखौनो होबोनो हायाबा बै उकिला जोंखौ बोरै लिडिं खालामगोन, खोथाया बेसो जादों आरोखि। दा बेखौनो जोङो मालायनाव अनसुंथाइ बिबाय बायदों। सोरबा जुदि अनसुंथाइ होयोबा जों मोजां मोनगोन। आरो बिथाङा गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावलांनो थाखाय इयुनाव इसोरनिफ्राय बोर मोनगोन, आं बेखौ खावलायो।